नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहरबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। लोगोफोर बेखौ दानफायनो नागिरदों आरोना। बेखौ बांगालफोर लादों, खखाबाव गांसो गोनांफोर लादों। बिसोरखौनो नेगासिनो दं आरोना, दाबो फैथ'वाखै। नायलांबाय थानो हागोन आंजों लोगोसे। गिदिरथार बिफाङा नै। गाखोथारदो, गोजौआव गाखोगासिनो दं आरोना हनै जोङो कामान्डारा। बेखौ दानफायनो नागिरदों, ओरै कारेन्ट डिस्टार्ब जागासिनो नै। एसटि लाइन बेयाव बोरैबा गोग्लैगोन होननानै दानफायनो नागिरदों नै। बेखौ दानफायनांगौ नै। ओरैबायदि गोजौना, रावबो गाखोनो हानाय नङा। बै सासेयाल' हले गाखोनो हाथारबाय हनै। बेसेबा गोजौ। नायनो हागोन लोगोफोर नै, माबायदि गिदिर, माबायदि गोजौ। गाखोबाय जोंना आसोला, बेसेबा गोजौ। आलुनि हा खोदों आदा, मोजां जाथारदों ना? हासार होदों नामा? हादान बायदि जाहैबायना, ग्राव ग्राव जाथारदों नै बेसराबो। কোনদিন কাটিব? হা? কাগজ হোৱা নাই না? যেরে ওই যে ফুল দেখিছে সব এখানে। কি ভাত খাওয়া নাই নাকি? কি সবজি খাইছে বন্ধু? এখন খাওয়া নাই? রাতি খাবো। ও দে দে, হবো দে। তোমার তো খাওয়া দাওয়া হয়েছে? হয়েছে, খাওয়া দাওয়া হয়েছে। হয়েছে, মুরগি মাংস দিয়া খাওয়া দাওয়া হয়েছে। খাইছে? খাইছে।